खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया हादोरारि गियाननि सायाव हादोर गेजेरारि सिम्प'जियाम खुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 5 एप्रिल 2025 मायथाइयाव थागिबि गियानखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि सायाव सानसेनि गेजेर हायुंआरि सावरायमेल खुंफुंदोंमोन। बे हाबाफारिखौ सा-सानजा ओनसोल जौगाथाय मन्थ्रि बिफाननि सिङाव थानाय सा-सानजा गौथुमा मदद होदोंमोन। बे हाबाफारिनि गुबै थांखिया अरायथा जौगानाय, हारिमुआरि रैखाथि आरो सुबुं समाजनि अनसायनायनि थाखाय सा-सानजा भारतआव थागिबि गियानखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिखौ दिन्थिनायमोन। बे सिम्प'जियामखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार BL आहूजाया बेखेवदोंमोन। बिथाङा सोलोंथाइ आरो जौगालु बिथांखिफोराव थागिबि गियानखौ दलिल खालामनाय आरो सोफादेरनायनि गोनांथिनि बादै बुंदोंमोन। बे हाबाफारियाव श्री दावा पेन्जर, श्री कमल प्रधान आरो मुश्री कमला नेपाल बायदि भुटाननि आलासिफोरा बाहागो लादोंमोन। भारतारि थान्दैफोरनि गेजेराव सुश्री आर लालरदिंजी, सुश्री एडेला म'आ, डक्टर सौमित्र मिश्रा, डक्टर सुजाता दत्त हाजरिका आरो सुश्री फामि ब्रह्म दंमोन। UPPL नि समाज सिबियारि आरो नेहाथारि राजु नार्जारिया गावनि बिबुंथियाव थागिबि गियानखौ साबसिन इयुननि थाखाय सानफ्रोमबोनि जिउआव संरैखा खालामनाय आरो बाहायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे हानजाया सोलोंथायारि फरायफारिफोराव थागिबि गियानखौ सोफादेरनो आरो गियान गोनांफोरखौ गावसोरनि जिउ राहाखौ जौगाहोनायाव मदद होनो सानस्रिफोरखौ रानलायदोंमोन। बि बरुवा फरायसालिमानि डक्टर अमरदीप सरेनाबो दोरोङारि मुलिनि गोनांथिनि सायाव बिबुंथि लाखियो। बे हाबाफारियाव आबहावा रैखाथि, हारिमु संरैखाथि, सोरबिथिं दावबायथाय आरो सुबुं समाजखौ गोहो होनाय बायदि गोनां आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। जोबनाय जथुम्मायाव मुश्रीमा आर लालरदिंजी आरो डक्टर बिरपुं नार्जारिया इयुन जोलैनि थाखाय थागिबि गियानखौ रैखाथि होनो फसंथान, सोरखार आरो सुबुंफोरनि गेजेराव बांसिन हेफाजाब होनो खावलायदोंमोन। नैथि खौराङाव दङ आसामनि कामरुप जिल्लाया 19 आरो 20 एप्रिलाव 18थि जिल्ला वुसु चेम्पियनशिपनि थाखाय साखाफारा जाबाय। कामरुप जिल्ला उसु एस'सिएशनआ फोसावदोंमोन दि 18थि कामरुप जिल्ला वुसु चेम्पियनशिप कामरुप जिल्लानि रानीआव 19 आरो 20 एप्रिलाव खुंफुंनाय जागोन। रबिबाराव बक'आव गौथुमनि गाहाय मावख'आव खुंजानाय मोनसे सरासनस्रा मेलाव बे फोसावनायखौ खालामनाय जादोंमोन। बे मेलखौ आफादगिरि नित्यानन्द बिय'गीआ मासिगिरि खालामदोंमोन आरो गाहाय नेहाथारि दुर्गेश्वर राभाया सामलायदोंमोन। हादोरगिरि बिय'गीआ बुंदोंमोन दि चेम्पियनशिपआ रोंग'थि गोनां गेलेगिरिफोरखौ नागिरनायाव मदद होगोन आरो रायजो आरो हायुंआरि थाखोनि वुसु बादायलायनायाव कामरुपनि जानानै गेलेनो हागोन। गोबां मार्शल आर्ट क्लाब आरो एकाडेमिफोरनि कच आरो थान्दैफोरा जथुम्मायाव बाहागो लादोंमन। बिसोरनि गेजेराव रानी वुसु क्लाब, जरापाटा वुसु क्लाब, लाहरघाट, नर्थ कामरुप वुसु एकाडेमि, हाज', बक' वुसु एकाडेमि, सैगाव वुसु एकाडेमि, बक' वुसु कुंफु एकाडेमि, बामुनिगाव वुसु एकाडेमि आरो ग्लबेल स्पर्ट्स मार्शल आर्ट्स ट्रेनिं सेन्टार दंमोन। गाहाय नेहाथारि राभाया गासैबो गेलेगिरिफोर आरो क्लाबफोरखौ गावसोरनि साखाफारा जानायखौ जागायनो खावलायदोंमोन। बिथाङा मिथिहोदोंमोन दि बे हाबाफारियाव तावुलु एबा महर दिन्थिफुंनायजों लोगोसे साब-जुनियर, जुनियर, युथ आरो सिनियर थाखोफोराव वुसु सान्डा दावहा बादायलायनाय जागोन। थामथि खौराङाव दङ रामेश्वरमाव भारतनि गिबिसिन भार्टिकेल लिफ्ट लैथो दालांखौ बेखेवबाय गाहाय मन्थ्रि मदिआ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ राम नवमीनि बुब्लियाव तामिलनाडुनि रामेश्वरमाव भारतनि गिबिसिन लं-थं लिफ्ट लैथो दालां निउ पाम्बन दालांखौ बेखेवबाय। बे दालांआ गाहाय हामाखौ रामेश्वरम दिपजों फोनांजाबो आरो बेखौ 550 कौटि रां बाहायनानै लुनाय जादों। बेयो 2.8 किल'मिटार गोलाव जेराव 99 स्पेन आरो मोनसे जर'खा 72.5 मिटार लिफ्ट स्पान दं, जाय 17 मिटारसिम दावखोनो हायो जाहाथे जाहाजफोरा ट्रेन सिबिथायखौ बन्द खालामाजासे थांनो हायो। गाहाय मन्थ्रि मदिआ दालांनि लं-थं लिफ्टखौ गोजाननिफ्राय सालायगोन आरो रामेश्वरम ताम्बरम एक्सप्रेस आरो मोनसे क'स्ट गार्ड जाहाजखौ फिरफिला देखायगोन। बे दालांआ भारतआव गावनि रोखोमनि गिबिसिन दालां।
बेखेवनाय उनाव गाहाय मन्त्रि मदिया आरज गाबनो थाखाय मुंदांखा रामनाथ स्वामी थानसालियाव थाङो आरो उनाव मोनसे रायजो राजानि मेलाव बिबुंथि लाखियो। गोदान दालांआव गोदान मुगानि आखुथायफोर दं, जेरै स्टेनलेस स्टिल गोख्रों खालामनाय, रैखाथियारि गाब आरो इयुननि गोनांथिफोरनि थाखाय मोननै रेल ट्रेकफोर। गुबै पाम्बन दालांखौ इं 1914 मायथाइयाव इंराजफोरा लुदोंमोन आरो 100 बोसोरनि बांसिन समसिम गोथार थावनि दावबायग्रा आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोनांजाब महरै खामानि मावदोंमोन। बे गोदान दालांआ बे ओनसोलाव दावबायनाय, दावबायथाय आरो फालांगिखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौरांआव दङ सिबिआइआ गुवाहाटीआव रैखाथि एकाउन्टनि मावख'गिरिखौ घुस लानायनि थाखाय खायो। गुवाहाटीनि कन्ट्रल अफ डिफेन्स एकाउन्ट्स (CDA) मावख'नि सासे गागि सानजादगिरिखौ सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेसन (CBI) आ घुस लानायनि थाखाय खादोंमोन। हमजानाया 6 एप्रिल रबिबारखालि गुवाहाटीनि सातगावआव जादोंमोन। दायनिगिरि मृण्मय घोषखौ नोगोद 43,000 रां लाबाय थानाय समाव हमनाय जादोंमोन। रैखाथि सुलुंनि बायदिब्ला घोषजों दाबि खालामजानाय गासै घुसनि बिबाङा 2.72 लाख रांमोन, जायनि बिल पास खालामनायनि बदलै बिनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला खानायखौ CDA मावख'नि सोरगिदिं बायजोआव खालामनाय जादोंमोन, जेराव घोषआ सासे गागि सानजादगिरि महरै खामानि मावगासिनो दं। बिलखौ पास खालामनायनि बदलै बिकास सरकारनिफ्राय रां लानाय जादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सरकारखौबो खानाय जादों। CBIआ बे आयदानि सायाव आरोबाव नायबिजिरनाय जागायबाय। बाथि खौरांआव दङ आसामआ बाथौ हेरिटेज मिरुफोरनि थाखाय 15 कौटि रां गनायथि होदों। 300 धोरोमारि थावनिफोराव हेफाजाब होदों। 6 एप्रिल रबिबारखालि तामुलपुरनि पटालिकुसियाव खुंफुंनाय दुलाराय बाथौ महासभानि 32थि बोसोरारि जथुम्मायाव आसाम सोरखारा बर' हारिनि दोरोङारि फोथायनाय बाथौखौ जौगाहोनो आरो संरैखाथि होनो थाखाय रांखान्थियारि पेकेज फोसावदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया एक्सआव बुंदों दि गरेस्वर, चिरां आरो घरामारा आरो तेजपुराव गंथाम गाहाय बाथौ थानसालि आरो हेरिटेज सेन्टार लुनो थाखाय 15 कौटि रां राननाय जादों। शर्माया बेखौबो बुंदोंमोन दि थांनाय 2 बोसोराव गं 200 बाथौ थानसालि आरो ब्रह्म मन्दिरफोरनो साफ्रोमनोबो 5 लाख रां होनाय जादों। बे बोसोराव बे एखे बिथांखिनि सिङाव आरोबाव 100 धोरोमारि थावनिफोरखौ लाफानाय जागोन। गिबि मन्थ्रिया बुंबावो दि गोदान दिल्लीयाव लुजाबाय थानाय गोदान आसाम भवनाव गंसे नामघर आरो गंसे सिजौ बिफां थागोन, जाय बाथौ दोरोंफोरखौ दिन्थिगोन। बे हाबाफारिखौ अल बाथौ महासभानि हेफाजाबाव खालामनाय जागोन। 6थि खौरांआव दङ आसामनि जरहाटआव इलेक्ट्रनिक्स श'रुमाव अर खामदों। 6 एप्रिल रबिबारखालि आसामनि जरहाट जिल्लानि अल्ड बालिबाद ओनसोलाव मोनसे इलेक्ट्रनिक्स श'रुमाव गिख्रंथाव अर खामो, जायनि जाहोनाव स्ट'रआ खामजोबो आरो गोबां लाख रांनि खहा जायो। रिपर्टफोरनि बायदिब्ला जाथायनि खौरां मोन्नायनि उनाव गोबां अर खोमोरग्रा गारिफोरखौ गोख्रैनो खामानियाव थिसननाय जादोंमोन। अर खोमोरग्राफोरा बेखौ सामलायनो आरो खाथिनि बिल्डिंफोराव गोसारनायनिफ्राय होबथानो थाखाय गोबां घन्टासिम अरजों दावहा नांदोंमोन। खाफाल मोजां दि बे जाथायाव रावनिबो खहा जानायनि खौरां गैया। बबेखानि बे अराव न'नि आगजुफोर आरो गोबां लाख रांनि आइजेंफोरजों लोगोसे बेसेनगोसा इलेक्ट्रनिक बेसादफोरा आबुङै जोबस्रांदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला जरहाट पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुंदों अल्ड बालिबादआव मोनसे इलेक्ट्रनिक्स श'रुमाव अर नांदोंमोन। मोनसे सर्ट सार्किटनि सन्देह दंब्लाबो जों जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। बे अराव गोबां लाख रांनि इलेक्ट्रनिक बेसादफोरा खहा जादों। अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो दायो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 7थि खौरांआव दङ हादोरनि राजथावनियाव बड'फा ब्रह्मखौ मान होनायनि थाखाय इउजि ब्रह्मआ मिरुखौ साबायखर बावदों। मिरु सोरखारा बर' हारिनि गेदेमा दैदेनगिरि आरो नोजोरगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गोदान दिल्लीनि मोनसे गोनांथार लामानि मुंखौ सोलायनो गनायथि होदों। लामाया गोदान दिल्लीनि बड'लेन्ड हाउसनि खाथियाव थानाय लाजपत राय मार्गनिफ्राय कैलाश कल'नि इउ टार्नसिम खारो। बेखौ दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग मुङै मिथिनाय जागोन। बे लामानि सेर सेर बड'फा ब्रह्मनि मुसुखाबो गायसननाय जागोन। गोदानै मुं दोनजानाय लामानि मावख'आरि बेखेवनाया 1 मे 2025 मायथाइयाव जागोन। बे अक्ट'आ जुनिया गोनांथि दं मानोना बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बे थिरांथाखौ सिगाङाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ क'क्राझारनि दतमायाव खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मायाव फोसावदोंमोन।
बे आगानखौ बर' सुबुंफोरनि मोनथाय सिनायथि आरो जौगाथायनि फारसे बड'फा ब्रह्मनि बिहोमानि मोनसे गेदेर सनमान आरो सिनायथि महरै नायनाय जादों। आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्मआ मिरु सोरखारखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बिथाङा बुङो दि बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लि आरो सोलोंथाइ, समाज अनसाय आरो हारिमुआरि गोहोआव बड'फा ब्रह्मनि नाजानायखौ गनायनायनि मोनसे गिदिर आगान। बेखेवनाय फोरबोआव हादोर नाङैनो गोबां बर' दैदेनगिरिफोर, मेलेमजिबिफोर आरो हारिनि सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होनना मिजिं थिजादों। बे आगानखौ ओनसोलारि दैदेनगिरिफोरनि मोनसे गोग्गाथाव सिनायथि महरै नायनाय जादों, जायफोरा भारतनि जौगानाय आरो समाजाव गोबां बिहोमा होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।